बिबार बारबाय नोंनि खावलाया जाहाबलांबाय सिउ सिउ बार बारबाय खानाय बिलाइ बिरबाय नों आंखौ फाग्ला खालामथारबाय। हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां बैसागु मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद'यै आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' गिबियावनो दङ दैमु फिल्म ससाइटि बेनारनिफ्राय मोनसे गोदान बैसागु देमसि मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों फागुनाव सानसे बैसागुआव सानसे। स' बे मिउजिक भिडिअ फाव खालामगिरि महरै दङ प्रबिन गयारी, जयसिं, ददेरे, सुनिता बिथांमोना। मेथाइखौ रोजाबदों फैलाव बसुमतारी लोगोसे सुनिता बसुमतारी बिथांमोना आरो बे मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों लैथोमा मुसाहारि बिथाङा आरो डिअपिखौ खालामदों नायस्रां गयारी बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दैमु फिल्म ससाइटि बेनारनिफ्राय। स' नोंथांमोना नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो आरो नेक्स्ट आपडेटआव दङ ASK बड' प्रडाक्सन बेनारनिफ्रायबो गोदान मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों फागुना फैलायबाय आरो बे गोदानै फैनो गोनां फागुना फैलायबाय मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सुदेम सना रामचियारी लोगोसे सिमान्ता बर' बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों मिजिं बरगयारी लोगोसे नितामनि बर' बिथांमोना आरो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां फागुना फैलायबाय मिउजिक भिडिअनि शुटिंआ जोब्बायानो जानो हागौ। नोंथांमोना साननैसो उनावनो ASK बड' प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना नायनो थाखाय बयबो नेनानै थायोब्लानो जाबाय। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि मोननैसो भिडिअनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो।